tini or jaga chini suri laimani chini tribal welfare minister chini hamkrai ni bagai bo belai ken kosto khai ha ke botabok Delhi go thangai botabok hospital ok laijak ke chung boni bangai belai ke dukho haini bangai ni chung bono daiti haroi to bogani bangai chung tini or jaga kunjumara 31 nong boot ni bisingtei chini or jaga chini mondol ni chini Kristonpur mondol ni नेतृत्व फाइजाक बनी बरक जत्तनी बिसिंतैनो जों दिनै अर जागागो दिनै गर काइसा जों प्रोग्राम खाइजागो जों जानजम मताइनो दिनै खाबाय जों बेलाइखिनो मनो दाइथिनो रिकभार फाइथों हाके दिनै हामख्राइन बेलैं सामखाइ फैथों हि जों बेलाइखे जों दिनै बोखाबाय दिनै मकलनि मुक्ति कलाइगे जों बोखानि बिसिंनि मुक्ति कलाइगे जों सुरि लायो जों आसाय दङ जों बननो दिनै हामख्राइन दाइथियावसो फाइगे दिनै हामख्राइ फाइ नाय फैथों हिनै आसुग